हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरबावबाय। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैदों। थ' नोंथांमोन भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मिन्थिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांग्रो मोननो हायो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोना आं दिनै बड' सिरियालनि बागै एसे सुंद' आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला निमाहा होगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बे बड' सिरियाल भिडिअखौ सोरां स्टुडिअ मल्टिमिडिया चेनेलाव आपल'ड खालामदों दे लोगोफोर, आरो नोंथांमोन बे भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय आगमा रुवाथि दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन सोरां स्टुडिअ मल्टिमिडिया चेनेला आगमा रुवाथिनि एपिस'डखौबो रिलिज होना होबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जाय बिथांमोना बे आगमा रुवाथि एपिस'डखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों दे लोगोफोर, नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे। आरो नोंथांमोना बिदिनो माखासे फैनो गोनां एपिस'डफोरखौ नायबावनो थाखाय सोरां स्टुडिअ मल्टिमिडिया चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बे बड' सिरियाल भिडिअआव बर'नि गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि गोबां फाव खालामनायखौ नुनो मोनदों दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन जों बे बड' सिरियाल भिडिअआव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों दिनेश, उनसुमै, उत्तम, निरिबिलि दे लोगोफोर। स' नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक, कमेन्ट्स खालामनो दाबाव दे लोगोफोर। गोजोन्थों।